साइन्स आं स्ट्रेट फरवार्ड माने दिनैनि पइन्टआव फैनोसै बुंनायनि गोबां बाथ्रा दंमोन नाथाय दिनै समनि आंखालाव आं एसे सर्ट खालामसै बिनि थाखाय निमाहा बिग्रोनाय थाबाय दा आं हायद्राबादाव थायो नोंथांमोनहा मिथिखाबाय दहाय इन्ट्रडाक्सन होनायावनो आं दाख्लै हायद्राबादनिफ्राय फैदों गुवाहाटीसिम फ्लाइटआव फैदों फ्लाइटआव फैनायाव आं हायद्राबादनिफ्राय 2 घन्टायावनो सौफैदों हायद्राबादनिफ्राय नाथाय आं उनफिननानै नायबाय आंनि जिथु जार्नि बे जार्निया स्टार्ट जादोंमोन नैबे बिजनि हालामनिनो पानबारि बारसिजार गामिनिफ्राय बियो पानबारि मडेल एल पि स्कुल पानबारि हाई स्कुल बिदिनो गेद्दा गेद्दि लामाजों जानानै हायद्राबादाव सौहैदों दा बे जार्निया आंनि जिथु जोनोम गामि बिनिफ्राय हायद्राबादसिम सौहैनाय बे जार्निया खमावबो माने 20 बोसोर जादों जेराव माने गोबां माने गोजौ गाहाय लामाजों सोरखिनानै आवगायलांनांदोंमोन दा बियो जों बेयाव सौहैनाया गासिबो इजि नङा गोबां चेलेन्जेस थायो बेखौ नोंसोर ओभारकाम खालामनांगोन दा जिथु दिनैनि टपिक माने कम्पिटिटिभ एग्जामाव साक्सेस मोननायनि थाखाय जिथु स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजिनि बागै आं डाइरेक्टलि पइन्टआव फैनोसै दा जोंखौ टपिकखौ होदोंमोन फ्रम ड्रिम्स टु डेस्टिनेशन्स बियो मोननै आलदा आलदा वार्ड मोनाबो बिसोर गावजों गाव इन्टार रिलेटेड ड्रिम्स बे ड्रिम्सआ जोंनि डेस्टिनेशन्सखौ सौहैनो थाखाय बियो मोनसे इनिशियेल स्टेज होननानै बुङो ड्रिम्सखौ जों डेस्टिनेशनाव सौहैनो थाखाय जों जेरैबायदि एक्सन लानांगोन नों जेसेबां डिसिप्लिन माबा जानांगोन बेफोरखौ आं एसे बरायनानै होलांगोन बेयाव दा अननानै एसे खोनासं जानो हागौ बयबो ओंखाम उखैबाय टाइमानो बिदिनो जाबाय जे ड्रिमानो जाहैबाय ड्रिमिं आफ्टार अल इज ए फर्म अफ प्लेनिं जों इयुनाव मा जागोन इयुनाव माबोरै जों साक्सेस मोननो हागौ बेखौ जों बोरै प्लेन खालामनो हागोन बेनो जाहैबाय जोंनि सिमां बियो हराव उन्दुनानै नुनाय सिमां नङा बियो सानाव मेगन नेखोरनानै नुनाय सिमां बियो गोबां रोखोमनि जानो हागौ वेल्थ फाइनान्सियेल इडुकेसननि थाखाय नङाबा नों मोजां केरियार मोननो थाखाय मोजां स्पर्ट्समेन जानो थाखाय बेफोरनि थाखाय नोंसोर गोबां सिमां जानो हागौ दा सिमांखौ गावबा गावल' नुवा गोबाङानो मालायनि थाखायबो सिमां नुयो आं दिनै नुदों नोंसोरो सानसे समाव जोंनि सासे माने सुबुं सम्पद जाहैगोन गोजौ गिदिर मानसि जाहैगोन बेनो आंनि दिनै नोंसिनि थाखाय नुनाय सिमां दा आं आसा खालामो बयबो स्टुडेन्टआनो बेखौ सानसेबाबो गाव मोजां सुफुंनो हागोन आरो जोंनि ससाइटिखौ गोजौ लेभेलाव लांनो हागोन होननानै आं एसे हायार स्टाडिसनि सोमोन्दै बुंनो सानदोंमोन नाथाय बारा समनि आंखालाव आं बुंला नाथाय फार्स्ट जोंनि स्ट्रेटेजियानो जानांगोन आइडेन्टिफाइ योर स्ट्रेंथ एन्ड इन्टारेस्ट नों गावहा मायाव नों मोजां बेखौ नों आइडेन्टिफाइ खालामनांगोन लोगोसे गावहा मायाव इन्टारेस्ट दं बे इन्टारेस्टखौबो नों आइडेन्टिफाइ खालामनांगोन बियो स्कुल लेभेलाव जुदि गावनो आइडेन्टिफाइ खालामनो हायोबा जोबोद मोजां खोथा इयुनाव गावनि केरियारखौ सेभ खालामनो थाखाय जुदि स्टुडेन्टफ्रा बेयाव गावहा एसे गोनो गोथो जायोबा जों बयबो जायो बेयाव फोरोंगिरिफोरनिफ्राय नङाबा गोबां एक्सपार्टफोरनिफ्राय बेयाव एडभाइस लानांगौ जोंहा गोबां अपरचुनिटि दं मानसिफ्रा दा बुङो साख्रि गैला अपरचुनिटि गैला बेबायदि होननानै नाथाय जोंहा गोबां अपरचुनिटि दं जेरै एकाडेमिया एग्रिकालचारेल R&D इन्जिनियारिं मेडिकेल्स जेरावबो दङ नाथाय मोनसेल' खोथाया जानांगोन इउ शुड बि वान अफ द बेस्ट गाव माने बयनिख्रुइबो साबसिन खालामनो नाजानांगोन कम्पिटिशना जोबोद थाब नाथाय जाय मोजां पारफर्म खालामो जाय मोजाङै फरायो बिसोरनि थाखाय अपरचुनिटिया जेब्लायबो दङ दा सेकेन्ड स्टेजआव जानांगोन नोंहा प्लेनिंआनो जाहैबाय नों इयुनाव मा जानो सानो दा बे आरो बे नोंनि बे इयुनाव केरियारखौ लानानै नों माबोरै आवगायलांनो हानांगोन बेखौ माबोरै फरायब्ला माबोरै एग्जाम्सआव एपियार खालामोबा नोंनि केरियाराव सहैगोन बेनो जाहैबाय नोंनि प्लेनिं दा नों हाई स्कुलावनो जुदि गासिबो नोंनि केरियार अपसन्सखौ जुदि आइडेन्टिफाइ खालामनो हायोबा जेरै इन्जिनियारिं थांनो थाखाय माबायदि एग्जाम होनांगौ माबायदि कम्पिटिटिभ एग्जाम्स दं मेडिकेलनि थाखाय माबायदि एग्जाम्स दं जेरै निट होनो मानसिफ्रा मेडिकेलाव थांनोबा इन्जिनियारिंनि थाखाय IIT नि जि एग्जाम दं बा स्टेट लेभेलनि गोबां इन्जिनियारिं कलेजनि एन्ट्रेन्सफोर दं बेफोरनि बागै मानांगोन आरो बिनि सायाव इलिजिबिलिटिया मा जायो मोनसे दा जों फर एग्जाम्पल इन्जिनियारिं फरायनो थाखाय मेथ्स फिजिक्स केमेस्ट्रि बेखौ नांथारगोन मेडिकेलनि थाखाय फिजिक्स केमेस्ट्रिजों लोगोसे बाय'लजि लायनांगोन थिग बेबायदिनो गोबां आर्ट्सनि साबजेक्टफ्राव
गोबां आलदा केरियार अपसन लायोबा मा साबजेक्टखौ फरायनांगोन बे इलिजिबिलिटि क्राइटेरियानि सायाव नोंसोर मोनसे माने एक्सपिरियेन्स माने नलेजखौ नोंसोरो सिगांनिफ्रायनो मिथिनानै लायोबा बियो जोबोद मोजां जागोन ओमफ्राय नोंसोर वान्स इउ डिसाइड योर केरियार दा बे केरियार थानो थाखाय माबायदि एग्जाम कन्डाक्ट खालामो जेरै इन्जिनियारिंआव थाङोबा जोंहा दं IITG मेडिकेलाव थाङोबा निट एग्जाम दं बेफोरबायदि एग्जामनि पेटार्नखौ नोंसोर नोंसोर मिथिनानै लानाया जोबोद गोनां माने स्टुडेन्ट हाई स्कुल स्टेजनिफ्रायनो नोंसोर बेफोरखौ मोजाङै मिथिनानै ला जेराव एग्जामनि पेटार्ना माबायदि जायो आरो लोगोसे बेफ्राव जुदि माबा खालामनोबा माबायदि स्टाडि खालामनांगौ बेफोरखौ खालामनानै ला दा प्रिपेरेसनखौ बोरै खालामनांगौ बेयाव मोनसे स्ट्रेटेजि प्लेन खालामना ला नोंसोरो गावबा गाव मोनसे टाइम टेबोल सेट खालामनानै लानांगोन जों जुदि टाइम टेबोलखौ सेट खालामनानै लायाबा जों मोनसे टारगेट सेट खालामना लायाबा जों गावनो गाव बावफिनो नोंसोर बयबो मिथिगौ हाथाय बाजाराव जों खरस खालामनो थाङोबा आइटेमा जुदि बुरजा नांगौ जायोब्ला जों मोनसे फिसा लेखायाव लिरनानै लाङो मा मावनांगौ मा बायनांगौ थिग बेबायदिनो मा साबजेक्टखौ फरायनांगौ माखौ मोजाङै लिरना लानांगौ बेफोरखौ नोंसोर लिरनानै मोनसे पस्टार बायदि बानायनानै गावबा गाव रुमाव बानायनानै ला थिग बेबायदिनो गावनि स्टाडिखौ प्लेन खालाम दहाय जोंहा सासे बुंथिगिरिया बुंलांदों माने गलखौ सेट खालामनानै लानांगौ होननानै दा गल सेट खालामनानै लानांगौ बिनि खोथायाव आं फंसे बाथ्राखौ बुंनो सानो सेट स्मार्ट टारगेट स्मार्ट माने SMART टारगेट होननानै बुङो बेयाव एसआव माने स्पेसिफिक एमआ मेजारेबल एयाव एटेनेबल रिलेभेन्ट आरो टाइम बाउन्ड बे टारगेटखौ नोंसोरो सेट खालामना लानांगोन माने स्पेसिफिक माने क्लियार गल नों माबायदि इयुनाव मा खालामनो सानदों आरो माबायदि फरायनांगोन बे टारगेटखौ नों सेट खालामना लानांगोन आरो बेखौ टाइमलि प्रग्रेस खालामनांगोन बेनो जाहैबाय मेजारेबल आरो एटेनेबल माने टारगेटखौ नों ओरैबायदि गिदिर माने सेट खालामनाङा जे जायखौ एचिभ खालामनायाव एसे दिगदार जायो फिसा टारगेट सेट खालाम जायगायाव मोनसे चेप्टारखौ सानसेनि गेजेराव साननैनि गेजेराव मोनथाम चेप्टारखौ सानबानि गेजेराव फोजोबनो बेबायदि फिसा टारगेट सेट खालामना आरो बे टारगेटखौ सानबेसेनि गेजेराव फोजोबनो बे टाइमखौ सेट खालामनानै बेबायदि हिसाबै प्रिपेरेसन खालामलांबाय था आरो गावनि साबजेक्ट गावनि स्टाडियाव जेब्लायबो फकास खालामनानै थानांगोन आरो प्रेक्टिस मेक्स आस पारफेक्ट जुदि प्रेक्टिसा जुदि थिग जायाबा हार्ड वार्क खालामाब्ला जों माब्लाबाबो जों कम्पिटिटिभ एग्जामाव साक्सेस जानो हानाय नङा बेनिखायनो रिपिटेड नोंसोर प्रेक्टिस जाबाय था जुदि किसुमान चेप्टारखौ फिनिश खालामखांबायबो सप्ता खनसे बा मास मोनसेनि उनाव बेखौ आरो रिभिजन खालाम बेबायदि टेकनिक खालामनानै नोंसोर माने प्रिपेरेसनखौ आवगायलांहोनो हागोन बेजों लोगोसे जों मा खालामो फरायनाय समाव जेब्ला जों मोनसे एग्जामनि थाखाय प्रिपेयार खालामो जोंनि ग्रुप डिसकासनखौ जों जोबोद खम खालामो जोंनि फ्रेन्ड्सनि गेजेराव बा गाव स्टुडेन्टसफोरनि गेजेराव ग्रुप मोनसे बानायनानै ला बे बानायना लानायाव ग्रुप डिसकासन खालाम बेखौ आरो नों मालायखौबो एक्सप्लेन खालामनो नाजा नोंनि लोगोफोरखौ फोरोंनो नाजा आरो नङाबा सोरबा रोङि मानसिखौ फोरोंनो नाजा बेखौ मोनसे फेनमेन टेकनिक होननानै बुङो अब्ला प्लिज सार अनजालु फरायसाफोर जोंहा हाबाफारिया जाबाय थादोंसो थांनो नाङा आरो आं बे बेलायाव खावलायगोन बानजाय आफादखौबो बे बेलायाव खोब गाज्रि नुदों जोंनि अनजालु फरायसा बिथांमोना हाबाफारिखौ गारनानै थांजोबदों बे समाव जोंहा मानिजाथाव फुंखा सुबुं बिथांमोना बिबुंथि लाखिबाय थादों आरो जोंहा आलासि दंबावो बेखायनो आं खावलायदों बानजाय आफादखौबो बे बिथिङाव एसे नोजोर होनो थाखाय गोजोन्थों साबायखर दा बे ग्रुप डिसकासन खालामबा जोंनि गावनि जिथु कनफिडेन्स लेभेल आरो गावनि जिथु नलेज बे गोबाङैनो बारायनो हायो बेखायनो मालायजों शेयार खालामनो नाजा आरो सिगाङाव बुंथिगिरिफ्रा बुंबोनाय बायदि जों जेब्लायबो माने फकासाव थानांगोन जोंहा मोनसे माने डिसएडभान्टेजआ जाहैबाय जों जेब्ला फरायो गोबां जोंनि माबायाव सिमांफ्रा जोंनि फरायनायखौ डिस्टार्ब खालामहोयो सोरबा जों माने सोरबा स्टुडेन्टफ्रा फरायनायाव सोरनोबा बाइक नांगौ सोरबा अबेबा बेरायनो थांगोन सोरबा अबेबा मोसानो थांगोन सोरबा गोबां माने खर'आव माबा माबि गिदिंफैयो थिग बेफोर डिस्ट्रेक्सन्स बेफोरखौ जों एभयड खालामनो नाजानांगोन दा
बेखौ जों माबोरै एभयड खालामनो हागौ बेयो मोनसे जोबोर कमन बियो बयनावबो फैयो बेबायदि डिस्ट्राक्शन्सआ दा बेखौ एभयड खालामनो थाखाय मोनसे फेमास टेकनिक दं नोंसोर गुगोलावबो सार्च खालामनानै नायनो हागोन पम'डर' टेकनिक होननाय बे पम'डर' टेकनिकखौ नोंसोर फरायनाय समाव गावनि डिस्ट्राक्शन्सखौ माने एभयड खालामनो थाखाय बाहायनो नाजा आं बेयाव बारा डिटेल्सै बुंला नोंसोर गुगोल सार्च खालामनानै नायबानो जाबाय बेयाव बे पम'डर' टेकनिकआ जाहैबाय ब्रिफलि माने टाइम सेट खालामना ला 25 मिनिट 25 मिनिट कन्टिनिउ स्टाडि खालाम बिनि उनाव 5 मिनिट ब्रेक हो आरो 5 मिनिट ब्रेकआव नोंनि हबिया जि माने सोरबा ड्रयिं खालामना मोजां मोनो सोरबा मेथाइ खननानै मोजां मोनो बा सोरबा सोरजोंबा रायलायनानै मोजां मोनो बेबायदिखौ खालाम थिग खिन्थु बे जिना टाइम इन्टारभेला जोबगोन 5 मिनिट टाइमा जोबगोन अब्ला नोंसोर आरो बे साइकेलखौ स्टार्ट खालाम थिग बेबायदिनो मोनब्रै साइकेल स्टार्ट माने कन्टिनिउ खालामनायनि उनाव जेब्ला आरो मोनसे गोलाव एसे ब्रेक ला माने 15 मिनिट्स टु 30 मिनिट्स ओमफ्राय आरो नोङो स्टाडिनि माबायाव जफिन दा बे टेकनिकखौ बाहायोबा नोंसोर बे फरायनायाव जिथु माने डिस्ट्राक्शन्स बे बुस्थु बे डिस्ट्राक्शननिफ्राय नोंसोर गोजान जानो हागोन आरो गावनि फरायनायाव कनसेन्ट्रेसनखौ बारायनो हागोन कनसेन्ट्रेसना जोबोद गोनां फरायनायाव नट अनलि फर डेभेलपिं कनसेप्टस आरो बेयाव नों प्रब्लेम सल्भिं स्किल बेखौ नों माने एनहान्स खालामनो थाखायबो बियो जोबोद गोनां जों दा बेखौ फरायनानै कन्टिनिउलि जिथु माने जों रिजाल्ट मोनगौ बेखौ नों कन्टिनिउसलि चेक खालामनांगोन दा बेखौ चेक खालामनायाव थारैनो मोनसे जों जेरै रिसार्च R&D बा किसुमान प्रडाक्शन माबायाव जों बाहायो PDCA साइकेल होननाय प्लेन डु चेक एन्ड एक्ट बे साइकेलखौ नोंसोरो बाहायनो हागोन जेरै नों प्लेन खालामबाय दा प्लेन खालामनायनि उनाव माबोरै आवगायलांनो नोंनि स्ट्रेटेजिया मा बेखौ डु माने नों बेखौ मावनानै नायनांगोन माने जेरै नैबे साबजेक्टखौ ओरैबायदि फरायबाय ओरैबायदि हिसाबै माने डिजाइन खालामना लाबाय नों स्टाडि मेटेरियेलखौ दा बेयो बेसेबां साक्सेस जाखो नोंनि डिजाइन हिसाबै बेखौ नों टेस्ट गावखौनो गाव एग्जाम खालामनो नाजा माने आउट अफ 100 बेसेबां नों कारेक्ट एन्सार खालामनो हागोन बेसेबां टाइमनि गेजेराव सल्भ खालामनो हागोन बेफोरखौ टेस्ट खालाम बिनि उनाव बे नोंनि मोनसे रिएनालाइसिस गावनि पारफरमेन्सनि सायाव नों रिएनालाइसिस खालामबाय दा बिनि सायाव नों माने बेखौ बिनि सायाव नोंनि पारफरमेन्सखौ नों एक्ट खालामनांगोन माने नों फिनजाथाया मा बेयाव बेखौ नों एसे बाहायनो नाजानांगोन दा नों सिगाङाव मोनसे चेप्टारनि थाखाय मोनसे टपिकनि थाखाय 1 घन्टा माने टाइम डेडिकेट खालामदोंमोन बे साफिसियेन्ट नंगौना नङा बेखौ नों नैबे माने चेक खालामनाय गावनि रिएनालाइसिस खालामनायनिफ्राय मिन्थिगोन दा बेनि थाखाय बे हिसाबै नों टाइमखौ बारायनांगोन बा मेटेरियेलखौ चेन्ज खालामनांगौ स्टाडि मेटेरियेलखौ चेन्ज खालामनांगौ ना मानांगौ बेफोरखौ एसे मिथिनांगोन बेनिफ्राय बे हिसाबै नोंनि गासिबो साइकेलखौनो नों चेन्ज खालामनानै लानाया मोजां आरो बेखौ होनो PDCA साइकेल इयुनाव नोंसोरो गुगोल सार्च खालामनानै नायनो हागोन दा आं जेसेबां बुंबाय बेयो मस्टलि एडमिसन्स मोननायनि थाखाय बा मानि थाखाय कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय बुंदों नाथाय कम्पिटिटिभ एग्जाम्सआ गोबां दङ जेराव ग्रेजुवेसननि उनाव जों माने साख्रिनि थाखायबो गोबां कम्पिटिटिभ एग्जाम्स जायो दा बिनि थाखाय फंनैसो जाहैबाय माने बेयाव गावखौ गावनि साबजेक्टआवल' नङा गावनि एक्सप'जार गोबां पेरिफेरेल एरियास बेफोराव नोंसोरो गावखौ गावनि नलेजखौ बारायनांगोन गोबां रोखोमनि लेखा फराय क्लासनि लेखाल' फरायनानै बारा नलेज मोनाबाबो गोबां आलदा आलदा अथरनि लेखाफोरखौ फरायनानै गोबां नलेज मोननो हागौ थिग बेनिखायनो नोंसोरो बे एक्सप'जारखौ बारायनो नाजा आरो गावनि साबजेक्ट नों मायाव इन्टारेस्ट फिजिक्स बा केमेस्ट्रि बा मेथ्स बा आर्ट्सनि गोबां साबजेक्ट जेराव नों साबजेक्ट दं बेयाव मोनसे स्ट्रं कनसेप्ट डेभेलप खालामनो नाजा आरो बेयाव नोंहा कमिउनिकेसनखौ जोबोद इम्परटेन्ट आरो जेब्ला इन्टारभिउ खालामनो जा सेल्फ कनफिडेन्सआ जोबोद गोनां आरो बे सेल्फ कनफिडेन्स लोगोसे जेब्ला इन्टारभिउफोराव आइ टु आइ कन्टेक्ट खालामनानै रायज्लायनो हानाय बे प्रेक्टिसखौ जों खालामनांगोन मक इन्टारभिउफोरखौ बारे बारे एटेन्ड खालामनो नाजा गावनि लोगोफोरनिजों बा सोरबा टिचार्सजों हेल्प लानानै बेफोरबायदिनो नों इन्टारभिउनिफ्राय माने मोजाङै रिजाल्ट मोननो हागोन आरो इन्टारभिउआ माब्ला फैगोन जों खुनु मानो मोननो हाया माब्लाबा एडभार्टाइज ओंखारगोन थाब ओंखारगोन बेनिखायनो गोबां एलार्ट जाना थानांगोन स' इउ शुड बि अलवेज रेडि जों जेब्लाबो गावखौ थियारि खालामनानै थानाया मोजां माने माब्ला अपरचुनिटिया फैयो जों बेखौ मिन्थिस्लाबा बेखायनो जेब्लानो अपरचुनिटिया फैगोन अब्लानो बे खाबुखौ लानो हानो थाखाय जों
जों जेब्लाबो थियारि जाना थानांगोन आरो बे थियारि जानाया जेब्ला कमप्लिट जागोन माने अब्ला जेब्ला माने गावनि प्रिपेरेसना कन्टिनिउसलि मोनसे प्रिपेरेसनखौ जों कमप्लिट खालामनांगोन अब्लासो नोंनि बे रेडिनेसआ जोबगोन स' सोलोंनायखौ मोनसे कन्टिनिउस प्रसेस हिसाबै ला जेब्लायबो गोदान गोदान टपिक गोदान गोदान साबजेक्ट सोलोंनो नाजा दा आं बारा गोबाव बुंनो सानासै बेयावनो आं सामाराइज खालामनो सानबाय गावनि सायाव फोथायनाय लाखि चेलेन्जआ जेरावबो दं चेलेन्जेसखौ जों अभार खालाम आरो माब्लाबाबो गिभ आप खालामनाङा आरो मोनसे खोथाया जाहैबाय जा नाव दानि ससियेल मिडियानि मुगा नलेजआ जेरावबो दं खिन्थु गावनो जुदि माने डिसिप्लिनजों लोगोसे गावनो बे माबाखौ गावनि एक्सनजों बेखौ खालामनो हायाबा बे नलेजखौ मोननाया जोबोद गोब्राब दा बेखायनो नलेजखौ जेनिफ्रायबो नाजा whether it is from teacher whether it is from expert whether it is from social media internet जेनिफ्रायबो मोजां नलेजखौ गेदार खालामनो नाजा दा खिन्थु बे मोनसे खोथाखौल' गोसोआव ला नोङो गिनांगौनि खोथा गैया बेयाव माने नों दानि एन्ट्रेन्स एग्जामफोरा इसिबां टाफजों लोगोसे आरो मा सिटआ लिमिटेड दा बिनि थाखाय नोङो नांगौ बायदि सिट मोनाबो जानो हागौ बिनि थाखाय गोसोखौ बायहोनाङा आरो बेनि थाखाय मा खालामनांगौ जों अलवेज माने जोंनि गोसोआव मोनसे प्लेन बिखौ जों माने तैयार खालामनानै लाखिनांगोन साप'ज नों IIT आव जोबोद एडमिसन लानो नागिरदों IIT आव मोनासै खिन्थु मा वाट नेक्स्ट माखौ खालामनांगोन बिनि थाखाय प्लेन बिया मा नोंथ' टाइमखौ अरायबो माने बेखौ ट्राइ एगेन एन्ड एगेन खालामनानैथ' जों थांहोनो हाया बेनि थाखायनो प्लेन बिया मा बेखौ सिगांनिफ्रायनो डिसाइड खालामनानै लानाया जोबोद मोजां स' आं दिनै बारा बुंनो सानलिया इयुनाव जुदि खाबु मोनबावब्ला आरो डिसकास खालामबावसिगोन दा बेखिनिखौनो बुंनानै आं बेयावनो फोजोबनाय जाबाय बेस्ट अफ लाक टु इउ अल अफ इउ थेंक इउ